खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। बङाइगाव रिफाइनारिनि मुंखौ सोलायनानै बड'लेण्ड रिफाइनारि मुं खालामनांगौखौ लाफानानै गासै मोनब्रै दाबिफोरखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा IOCL बङाइगाव रिफाइनारिनि चिफ जेनेरेल मेनेजार आरो रिफाइनारि चिफ नयन कुमार बरुवाजों सावरायलायदों। मख'नो गोनांदि जेब्ला बङाइगाव रिफाइनारिखौ गायसननाय जादोंमोन अब्ला बङाइगाव महकुमानि सिङावनो बङाइगाव सोहोरनि साखाथियाव थानायखाय बङाइगाव रिफाइनारि मुंखौ दोननाय जादोंमोन। आथिखालाव बङाइगाव रिफाइनारिया बिटिआर हालामनि सिङाव थानायलाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड रिफाइनारि मुं दोननांगौ होननानै दाबि दैखांदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मोनसे थान्दै हान्जाया बङाइगाव रिफाइनारि मुंखौ सोलायनानै बड'लेण्ड रिफाइनारि मुं दोननांगौ होननानै दाबि दैखाङो। बेनि उनाव रिफाइनारि सिङाव ब्रैथि थाखोनि साख्रिखौ ओनसोलनि सार्थआव ओनसोलनि सुबुंफोरा खाबु मोननाय बायदियै आनजादखौ जायगायावनो खुंनांगौ होननानै दाबि दैखाङो। थामथियाव CSR फान्डखौ बाहायनायाव ओनसोलनि सुबुंफोरा बेसेबां मुलाम्फा जादों बेनि सायावबो गेबें खेंफोरथि होनो दाबि दैखाङो आरो बङाइगाव रिफाइनारिखौ 2 MMT निफ्राय 5 MMT आव आपग्रेड खालामनायनि मुङाव 315 एकड़ हा लानो नागिरनायखौ बर' आरो ट्राइबेलनि थाखाय हाखौ लानो मोननाय नङा बायदि बायदि मोनब्रै दाबिफोरखौ दैखांनानै दिनै IOCL बङाइगाव रिफाइनारिनि चिफ जेनेरेल मेनेजार आरो रिफाइनारि चिफ नयन कुमार बरुवाजों लोगोसे IOCLनि मावख'गोराफोरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि हान्जाया सावरायलायो। बे सावरायनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदावारि, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिजों लोगोसे लोगो गाहाय नेहाथारि रिदियान नार्जारि आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजु मुसाहारिबो दंफायोमोन। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।